Batu. Ini harna bagai tu cini tu logo cini ni bazar ni tu fight tu. Cina hana mutangga bagai tu bagai logo tu fight tu. Cina hana bagai ni bisik ni tu jalan senam hai. Cina hospital kakai ni bagai logo tu. Cina hospital kakai ni bagai logo tu. Good morning everyone. जों दिनै कायसा 39 assembly ni ongoi दिनै कायसा जों इरो protest rally माखलाय लेहा तामाने हनालाय नक जतो सिए कयेक दिन आगे सालनै सालताम आगे जुब मुचारक जिनि बबाग्राना तै जे कर हामिया सामानि बबाग्रा थैका नै सिबना जों अखलाय सिलिंमा ongoi जों मनो सिलिं जाय जोंनि जुब मुचने थानि जों मनो संगानि नाय जे जिनि बबाग्रा आखलाय थैका नै जों नक स्लोगान मानि बनि जवाब नक मारनाय तामानलाय जिनि बबाग्रा गाम दंत जिनि बबाग्रा साखाम गाम दंत नक्तानि बबाग्राना तै जे आखलाय करक सामनै सि करनो जों सिलिङो जों आबनि बायनो दिनै कायसा जों नतुन बाजार जों दिनै कायसा बाजार रेलि खलायलायो एरपरे सुदु बुया बनि परे जों आर कायसा रेलि खलाय हा जे फाइने 5 तारिख न तै जे कायसा मास गेदारिं होनाय आस्था बलदर नभेम्बरनि 5 तारिख अबनो तैबो जों दिनै कायसा इरो रेलि खलायलायो आबनि बायनो दिनै इरो जिनि टिडब्ल्यूआर को फाइजा एबं पार्टीनि बो फाइजा एरपरे दिनै इउनि जे फाइने बेवनो जतन पाइपलाय हामाय मारा तामानिलाय दिनै सुखजरा रोमानि बायचना बाजार रेलि खलायना बागै आबनि बायनो आं सानानायो जे जिनि बबागाना जरा हामिया सानाय राव जों नंनो साबधान खलायनाय जिनि बबागाना तै आखलाय न हामिया तासनि रना आनि कर खलाय रहा जिनि बबाग्रा